खुलुमबाय। दिनै 8 जानुवारि 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासं। दिनै गिबियावनो दङ मेष राशि। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। बृष राशि। फालांगियाव मेगन नुयै फोथायनाय दाखालाम। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। मिथुन राशि। नखर आरो लोगोफोरा मदद खालामगोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। कर्कट राशि। फालांगियाव मोनसे गोदान गोरोबथा जागोन, लोगोसे थुलुंगाखांनाया बांगोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। सिंह राशि। नोंथाङा जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांगोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 10। कन्या राशि। साख्रियाव खामानि मावनायनि थाखाय मोजां आबहावा सोरजिगोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। तुला राशि। लोगोनि हेफाजाबजों फालांगियाव मुलाम्फा जागोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। वृश्चिक राशि। खामानिनि बिबाना बांनायजों लोगोसे नारसिननाया बांगोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। धनु राशि। नखरजों लोगोसे समखौ मोजाङै बाहायनो हागोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। मकर राशि। साख्रि आरो फरायनायनि जिंगायाव नोंथांखौ जेंनायाव खोख्लैगोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। कुम्भ राशि। नखराव जाब्रबथाया आबहावाखौ गाज्रि खालामनो हागौ। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। मीन राशि। मोजां मोनलायनायाव लोगोरिनि हेफाजाब मोनगोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।